हेलो फेमिलि गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो मिथिसार ब्र'आहाय सिगांग्रो बरायना लाग्रोबाय दा दिनैहायथ' एसेम्बलि ना दिनैहाय एसेम्बलि आरो एसेम्बलि जाहां समावहाय जोंनि हाग्रामा सार लुनानै गालांखानाय बड'लेण्ड गेस्ट हाउस खाथिनि फाग्ला बाबा मन्दिर आरो बड'लेण्ड गेस्ट हाउसनि गेजेरावहाय मोनसे गेट दंमोन। बे गेटआ बारजों गोग्लैदों आरो सोरनावबा गोलैसिनदों। दा बे बिथाङा जेबो एख' जायाखै, बेखौ आङो एथ' बुंथ'ला। दा नैबे नेक्स्ट दा बे समावनो 8:30 समावनो क'क्राझार टेङापारा वार्ड नं 5 मोनसे रेल गेट दंमोन। सेक्रेटारि अफिसावहाय एसेम्बलि जाखिनि जादों बे समावहाय बिथांमोना डिउटि खालामनो फैदोंमोन। दा डिउटिनि सर्ट टाइमजोंहाय बा गावसिनि लेट जाबोनायजोंहाय बे टाइमिंखौ बिसोरो एडजास्ट खालामनो थाखाय बिसोरो दाना मा खालामखो, जाखिनि ट्रेन फैहां समावहाय जे साइलेन्ट होयो, साइलेन्ट होखांनायनि उनावहाय गेटआ जे क्ल'ज जायोना, गेटआ जे बन्द जायो। दा बै समावहाय गेट बन्द जाखानायखौनो बिसोरो गेटखौहाय सिफायनानै थांदों। रेलवे डिपार्टमेन्टनि बिथांमोना बेखौहाय बानायफैफिनगासिनो दंमोन। होमबा भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। हेल' फेमिलि गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो सिगांग्रो बरायना लाग्रोबाय। दिनैथ' एसेम्बलि आरो एसेम्बलियाव फैनाय बिथांमोन माखासे पुलिस बिफाननि हान्जाफ्रा थारमाने टाइम जानायलाय ओमफ्राय बिसोर फैनाय समावनो नैबे रेल गेटआ बेखौ फांदोंमोन नामा, क्ल'ज जायोमोन नामा ट्रेन फैगोनखाय। दा बिसोरो बेखौहाय सिफायलांबाय आरोखि ना। दा बिसोर बेखौ सिफायलांबाय, ओमफ्राय बैखौ सिफायाखै, थारमाने बैखौ सिगांग्रो बिसोरो बोखादोंमोन नामा, ओमफ्राय बेनि उनावहाय नैबेयो क्ल'ज जानायखाय बेखौ सिफायना थांबाय आरोखि। दा बेखौहाय पुलिस बिफाननि जाखिनि डिउटि मावग्राफोर आरो सेक्रेटारि अफिसावहाय दा दिनै एसेम्बलियावहाय जाखिनि डिउटि मावग्रा पुलिसफ्रा दा बेखौ सिफायना थांबाय आरोखि ना। दा बे बायबाय, दा बेखौ बायनायखाय दा नैबेखौ होबाय, ओमफ्राय बै मोनसेखौहाय फसंना दोनबाय बे खामानि होयिखाय। नै बे सारा दा बेसेबां खस्थ' खालामगासिनो दङ। दा मा दहाय गेटखौ बै गिदिरखौ सिफायना थांबाय, दा गेट फिसाखौ होनांबाय। नै दा बेसेबां खस्थ', ओमफ्राय नै दा बेसेबां खस्थ'। गेंबावासैलै। दहाय बै नैबे गोजौ दालै गेंला नंलाबो। आइया बेसेबांबा खस्थ' नै। लांबाय बुरजासो जाबाय। दा नै बानायनांगासिनो दङ गेट बायनायखौ।